हाय फ्रेंड्स वेलकाम बैक माय जेडी बर' फेमिली यूट्यूब चैनल नै लोगोफोर जोङो कारेंघराव सफैलायबाय दा बिनि नुथायखौ नोंथांमोननो एसे देखायलांनोसै हाब फिसालाया उन्दुलायबायमोन नामालै सिखारदो हाबा सिखारदो नै लोगोफोर गोजौआव गाखोनानै मा नुयो बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांनोसै आरोखि ना नोंथांमोनहा जोबजासिम नायलांदो आरो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर लाइक कमेन्ट नै लोगोफोर दा जों सिङाव थांगासिनो आरोखि नायनो एखे गोजौ कारेंघर मा न' लुनानै दोनदों आहम राजाया गोदोनि आबाव राजा रानि थानाय आबा बे न' सिंजोंनो फैलादो हाबलांदो सिङाव आरो दे जादो र' मामोनालाय मा न' लुना दोनदों आजानो आजा गोमागोनलै ओरै फैलाय मा न' बानायनानै दोनदों आहम राजाया बिसोरबा मानिमोन जार बानायदों दे आरो बेनाबो एखेयानो दे डिजाइना साफायनो हाबा र' जों दा सिङाव हाबनानै नागिरदों आरोखि ना गोजौखानि आरो गिदिरथार हाबनानै बेजों एखे हाबलांसै आरोखि थांनानै नायनोसै मा दङ ना लोगोफोर हाबलांगासिनो दानि स्टेपआ गाखोलांगासिनो आरोखि ना खोमसि कारेंघराव सिङाव गाखोदोंलै लोगोफोर सिङाव हाबफैबाय जोङो नै थालायाव हाबफैबाय गोजौआव आजा न'आव फैबाय फट' खेबना आरबि आजा थांलाबाय ना आरबि थालांनोसै गाखोलांबायसै आरोखि ना लोगोफोर बिथोराव नै आजाया गाखोलाबायना देन्जार बानायदों दे लोगोफोर बारा जिङाव थांलाबायना आजाया आजा बबेथिं थांखो बेलाय जिङाव थांलाबायनाङा हारसिं ओरैबायदि जायो फै माबाजों इयाव गसंनाय थां बिसोरो थलाथल नायबाय रंघर नायबाय ओमफ्राय दा कारेंघराव दं सरायदेव गंसे थानायबाय मालायो 1 घन्टा बिदि जायो जों गोजौआव फैबाय आरोखि ना ओरैजाय मानसिफोर हमथा आखाइ हमथा थ' लासै थां माने आगार लासै थां आजा आखाइयाव हमथालै र' आखाइजों नङा हमथा लासै थां आजा इन्जुराव हमथा मोनहैगोन मालाय बेना
आसोलसो जोंना फिसालाया नायलाय थाक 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 एसेबां गोजौ सिरियावनो होलांबाय ओंखारलांनाया खालाब मोनस्लाबा खिथुखौनो जोंहासो गिदिरफ्रा गिबावलायो आजाया जिङाव थाङो ना दं लामाया हालालाय बेफ्राव बिसोरो लाइट फोजोंना दोनजोबोब्रा बे माखायाव सिङाव बिराद खोमसिखा लोगोफोर नायलांबाय थालाय नै ओरैबायदि माने डेन्जार बानायदों आरोखि ना जायफोर बिथांमोनहा नायखाङाखै बिसोरो नायफैनो हागोन आरोखि आङो लाइट होबावनायखौसो एसे स्रां नुदों लोगोफोर एखे खोमसिथार आरोखि सिङाव ओमफ्राय थान्दा गुसु मोनखायो आरोखि बेयो सिंनि दा जोङो थाबायलागासिनो आरोखि थलाय नैबे फारसेथिं थांनो नै बिथिंजाय बिथिंजाय ओंखारलांनोसै ओंखारग्रा लामाखौ नागिरना मोनलायलायला माथो स' लोगोफोर जों दा थांनो ओंखारबाय नै बिनिफ्राय थांसै आरोखि दा नैबेनोमोन दा जोङो नायखांबाय थांनोसै जायफोर बिथांमोनहा गोदानै नायदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर नायखांना ओंखारबोबाय ओमफ्राय दा एसे खुसेर बिदै लोंनो हादों जोङो खुसेर बिदै लोंनो थाखाय रेडि जानानै दङ ओमफ्राय खुसेर बिदै बानायगासिनो आरो फिदिं खावखायो ओरैजाय चिप्स जाया चिप्स जाबाय नामा नैबे ओरैजाय कारेन्ट बिनि मोखाङावनो आरो खुसेर बिदै फानग्रा खुसेर बिदै लोंनानै थांसै जोङो दा नाम गायग्रा